होग्लाय ओइ जोंहा दायो लाहार फाहार खालामगासिनो हानाय मा दङ हे ओमफ्राय हालदै लाव ओमफ्राय हांगारखौथ' दा बानायगोन ओमफ्राय नैयो सबायना सौराय रायदें मोखोना लोखोना हागासिनो नै बिथांमोना दायो जोंहा हाखांसिगोन आरोना ओमफ्राय नै थुसिगोन थुदो एबार बोरैबा जाथारबा बे बैसागावनो हाद्रिखौ बुख्रुबहोगोन लगाव डाबल एंट्री लगाव डाबल एंट्री लगायदो लगाव बरिया बैजों होदो मोजां मोनखा मोसौनो फुननो लाबोदो दायो सुरु लाव जा फान्थाव जा मोसौआ एरबाय था लगाव दे थुदो बे बारहुंखाजों थांनायनि दे गोदान बोसोरनि थाखाय मोनसे नेरसोन ओमफ्राय मोनसेबाव न'आ गोजौ ना मोनसे गोदान बोसोरनि गोदान उन्दुग्रा न'नि ना थुबाय आं रायदोंखौ बारहुंखा फैबाबो जेबो जायिनि थौदो दाना मोसौ थुखैनोसै आरो ना फोथा थुनानै बाल्थिं लाखाबाय ना थौ बोरैबा जायोब्ला बे बैसाग बोसोर गोदानसो दै थौदो जासिगोन दायो मोसौखौ लादो माला गानदो माला इनो माला गानदो मालाखौ बिमाखौ गानहोदोलै र फाग्लिफोर र थौ लादो दायो दा थुखैनोसै आरो ना गोबाव थुखैगोन यानो थुखैनोसै ना बरिया जागोन ओइ हगार नोंसोरो अखा हालायबाय फाल्थु बखाया सानफ्रामबो थुखैदो लागाव होख्लायदो दाना र आंनावसो केमेरामेननावसो लागाव मासे जाबाय दे हगारदो इखौ हगारदो फैदो मासे लादोलै मासे हगारहरदो गोजांगोन होख्लायदो सानैबो लाव जा फान्थाव जा होनदो दे होख्लाय बुरजावदो एसे
Rồi हो गया थौदो दे खुलुमदो बोसोर गोदाननि दै बोसोर गोदान मोसौनि नामै जों आरज खालामनाय जाबाय मोसौनि मुङै आरज खालामनाय जाबाय बयनिबो आरोना मोसौल' नङा एसारलाय लोगोफोर आं न'आव मानि थाखाय भिडिअ लायासै होमबा मैया हाजोआव गाखोहैनाया जा मेंदोंमोन मेंनानै ओमफ्राय थाब सिरि मोननो रोङासै ओमफ्राय आं थाब सिरि मोननो रोङियावनो न'आव जोंहा रेडि जाखांजोब्बायमोन आरोना ओमफ्राय दुब्लियाव मोसौखौ खाफैजोबखांबायमोन बिनिखायनो न'आव भिडिअ बानायासै ओमफ्राय आदा बिराद लिंहरनायखाय आदा बिरादनाव बानायनोसैलां न'आव जाखाला होननानै फैबाय आरोना नै आदा बिराद माबा फंनैसो खुलुमबाय गिबियावनो नैबे बिथां जोंहा फंबाय मिस्टार जोमै मुसाहारि इउटुब चेनेलनिफ्राय नोंथांमोनखौ गासै रायजो राजा नोंथांमोनखौ गोदान बोसोरनि हामग्लायनाय बावबाय आरो लोगोसे बरायनाय थाबाय दा बिथां मिस्टार जोमै फंबायखौ आङो भिडिअ बानायनो थाखाय लेंहरनाय जादोंमोन दा जोंहा बिथां फंबायाबो फैनानै आंनो लोगोसे हेफाजाब होफैबाय आरो लोगोसे भिडिअखौ बानायफैबाय दा बिनि थाखाय आं बिथांखौ साबायखर बावबाय बेनिफ्राय गासै साफ्रोमबो बिथां मिस्टार जोमै इउटुब चेनेलनि नायगिरि रायजो राजा नोंथांमोनखौ आरो लोगोसे गासै बिथांनि फ्रेन्ड्सफोरखौ खावलायनाय थाबाय नोंथांमोना बिथांनि भिडिअखौ नायदो नायनानै साबस्क्राइब खालाम आरो लाइक कमेन्ट खालामबानो जाबाय आरो बिथांखौ शेयार खालामनानै हो बयबो नोंथांमोनसिम आंनिफ्राय गुरै खावलायनाया बेनो आरो गोदान बोसोरनि थाखाय साफ्रोमखौबो अननाय आरो सिबिनायखौ नोंथांमोनसिम आं बावहरनाय जाबाय गोजोन्थों आदा बिरादनिसिम जोबोद गोजोननाय थाबाय स' होमबा लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसैमोन नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनफिनसिगोनलाय लोगोफोर दाथ' बोसोर गोदान नङा होमबा रंजानाय फैगासिनो रंजानायखौबो नुगोन भिडिअ ओमफ्राय बाय बाय लोगोफोर बाय बाय